Hello guysफोर जों दा थांलायबाय साहा बारनो थांलायसिगोन जोङो। लोगोफोर दा ससे खोन्थिगोन बारनाय भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। दा लास्टआव खोन्थिना होगोन आं एसे जों मा बारनाय। हेल' गाइसफोर दिनैना भिडिअआ बिदि जानाय नङा, माबा बारनोसो फैदों जोङो दिनै ना भिडिअ बारनायसो जागोन। नोंथांमोना नायलांबाय था, जोबोद इन्टारेस्ट जागोन बारनो। हेल' गाइस जों बारनो फैदों नै, साब्रै फैदों जोङो बारनो। नैयाव सानै दोङो, नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय बारनायखौ माबायदि बारो गोदान। ओइ नै लोगो सासेया बारहांदों, नै गोजौनिफ्राय उल्था बारहांदों। र' आं खोन्थानि नोंसोरनो। ओइ रहिन दे बार दे सिदि नारा नै आसला बारसियो दे बार दे। ओइ एबार नोंथांमोना आं बारनाय नायदो र' ओइ ना भिडिअखौ लाबा थाला ओइ केमेरा रलिं मुला ओइ बारलायनोसै गाइसफोर नायलांदो। गोलैसैलै गोजौद्राया जायगायाबो। लोगोफोर दा ससे खोन्थिगोन बारनाय भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। दा लास्टआव खोन्थिना होगोन आं एसे। गाइसफोर जों दा थांलायबाय साहा बारनो थांलायसिगोन जोङो, जायगा बदलायलायनोसै।